सुना लाग्रानि लोगोफोर थाव सोना लाग्रानि थाव सयस' होदो सयस' औ सयस' गाखोदो क'क्राझार बेफोर भिडिअ'आव बाहेरनि आवाजआ बहुत फैदों आरो ना माइक्र'फन लानाय आंना पजिसना जायाखै आरो खुगा खाथिद्रायावबो जादों ओमफ्राय बाहेरनि आवाजआनो बिराद फैदों आरो ना लोगोफोर रायज्लायनायखौनो खोनाया होमबाबो काट खालामलाबायनानै ससेबाबो मेनेज खालामबाय आरो ना लोगोफोर आं भिडिअ'खौ लोगोना एसे खामानि दंलायदों इउनिभार्सिटियाव ओमफ्राय हारसिंखायनो आंखौ लाफाबाय आरो ना लोगोफोर खालि खालिथार माथो फर लाइनाबो लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नैबे फ्लाइअभारखौ बुजिना मोनाखै आरो ना लोगोफोर आं नै बोरै माबायदि बानायदों ओरैथ' जेबो लामायानो गैखाला नै बेजों डाइरेक्ट थांगोन आरो ना बे फ्लाइअभारा ओमफ्राय बैखै लामायानो गैला बोरै मा खालामगोनथाय बुजिनानै मोनला रावबो बुजियाखै बेनि फ्लाइअभारखौ माबायदि बानायनो नागिरदों गोबावा जाबाय ओमफ्राय एसे बेखौ बानायनाया कारिगाव लोगोफोर नै गेटआ नै नायना लादो लोगोफोर दायो जोङो बड'लेण्डनि राजथावनि क'क्राझाराव हाबलांबाय आरो ना लोगोफोर क'क्राझार टाउनाव बे सिगां सासे राइडार दङ आरो ना लोगोफोर रयेल एनफिल्ड क'क्राझाराव थांदों खोमा लागेज लानाय गोजा नै लागेज गोजा आरो ना एनआरआइ न'आवसो थांदों नामाथाय आलाव जादोंमोन हाजार इउनिभार्सिटियाव हाबैनोसै आरो ना लोगोफोर जोङो Two hours later. बिजनियाव ट्राफिकसो लोगो मोनफैबाय ट्रेन थांदोंमोन खोमा गोलावथारलै आरो फैबावसिगोनसो दां नै फैबावसिगोनलै बारग'दोंलै खुनुरुखुम